थाइसे खादों मा फान्थाव खादों थाइसे सिखाजों हादोब्रा दा फान्थाव खादों आबोरो सिदों बैथिं दंबावो बेलाय नै बेलाय ए फान्थावखौ खानो नाङा आं फिसा मा जाखो ऐसा नहीं करना रे भाई, ऐसे करो ऐसे। हाँ हो गया अभी, तो हो गया चलो। नीचे भी ये पुथा हो गया रे, उसको नहीं चाहिए, वो वाला चाहिए। फिर भी उठा लो उसको। बोले उठाई सिबो बोखो गोरा बोखो। हादो दे सिखाजों। फान्थाव नैबे बानलु batwn आराम जाहांबाय। अबा थाइसे दंबावो, इमान फिसाखौ खानाङा दे। ये रहा और एक है इसमें भी। खादो दे। फान्थाव थामावनो मेरला जोंहा भाजा जागासिनो मोनबाय। जि जायो गावहा, बेखौनो फान्थाव जाथारनोसैलायनो। नै फान्थावा जोंहा मेरला मोनबाय। बिमा फिसा साथामजों फिफा जाया। न'नि मैथा न' सिथ्लायावनो जागासे, मालायनाव आखाइ फोलावनाङा। गाव गावबागाव हासो गैजा रोङा सयथि आंहा। आखाइफ्रानो लिउ मावनोनो। उसुङावबो लारि मेरला दं आंना मैथाया। उसुंखौ खाहैनायानो जाया। दे लबिया नुदों, खारबोलायबाय बेरे फुंजानि सान ओंखारनाय लोगो लोगो खारबोलायबाय। बिराद जानायनिबो सिउसिउथारसै आरो बे गरम बोथोरना आइस जाजोब्बाय। माबा मा होनोमोनलाय बेखौ? दाखा दहि पुरुबि दहि जाबाय आं उन्दैनिखौ। उन्दैयाल' खुगा दं, उन्दैयाल' जानांगौ। उन्दैफ्रा मेरला दिन दंबावोसो। जाहाथे बुरैबाय ना, बुरैबाय, माब्ला थैयो माला मायो खुनु थिग गैया। ओरै सामफ्राम बेदर जानाय प्रेसार जागोन मा जागोन ना। उन्दैफोरनो खम हो, बिमा बिफाया बांसिन जा गाइसमोन। आं मोजांसो बुंदों। मानसिफ्रा फिसाफोरनोसो जि लादाब होयोना। फिसाफोरनो बांसिन होयो, बिमा बिमाया खम जायो। बिदि नङाथ' बिदि नङा। जोंहा दिन गैला, खावसेल'सै। ओंखायनो जों बांसिन जानांगौ ना। औ उन्दैफोरनो खम हो। नै मालाय लबिया खान्थाल गोमोन जानो फैदों। खान्थाल गोमोन कम्पिटिसन खालामफैलायबाय। लबिया खान्थाल गोमोन कम्पिटिसन खालामगोननो। आयु बुद्धि गोरोंथार फाग्लिया। आयु माथो खान्थाला सानैया फैया। नों साइसनि मावाखै, माबायाखै, मोनाखै, साइसनि मोनाखै। मानो बिदि? ना फिरिनाय बायदि, नाथुर फिरिनाय बायदि मोनलायबाय। दे जानाय समाव आरामबो फुवारनानै जानोसै बाल ओरै। दिनैहाय गोलैलांबाय, फैदो। सनाफोर, आंहा दिनै खान्थाल जानायनि कम्पिटिसन जानो नागिरदों। लबियाजों जासुलिजों। नै खान्थाला बिराद मोजांखा, गोमोनो अयथासार गोदै। नै लबिया खुदै गजोब्बाय। लोगोफोर जोंहा कम्पिटिसन दे, लबियाजों आंजों। ओमफ्राय जेननाय देरहानाय दं। ओमफ्राय जायहा बेगरखौ बांसिन दुरुननो हागोन जानानै, बेनो देरहानाय। ओमफ्राय देरहाबा आर'नाइ गांसे होगोन आरो आं लबियानो। आं देरहागोन ना देरहाया बेबा? देरहाबाथ' मोनबाय, देरहायाबा मोनला नोङो। नों मोनगोन। नै आं जानोसैसो बारा र'। हेल' लोगोफोर, नोंथांमोनखौ आंनि दिनैनि गोदान भिडिअ फिन खेबसे बरायहरनाय थाबावलायबाय। सनाफोर लोगोफोर, आंहा नै दिनै मा भिडिअ लाबोदों? खान्थाल गोमोन जानाय कम्पिटिसन, लबियाजों जासुलिजों। सोर बांसिन जानो हायो, खिन्थु गाव गावबागाव जाबाय बेगरा बाहाय। ओमफ्राय बेगरा बाहाय जायना बेगर बांसिन बेनो देरहानाय जागोन आरो। नोंहा बैयाव नों ना मा बेगर गरखा बिदिनो जायो नामा? जायो नामा? ओमफ्राय 1 2 स्टार्ट खालामसै। टाइम गैया, टाइमनि गैया। ओमफ्राय जायखिजाया सोर गरबेसे बांसिन जानो हायो बेल'सै आरो। ओमफ्राय देरहाबा नै लबिया जि माबा बिगासिनो। ओमफ्राय आर'नाइ गांसे होगोन आं। गाव देरहाबा, आं देरहाबाथ' गैला बे। आं होनांसिगौ जाहैबाय गावनो। होमबा बिदिब्ला सुरु 1 2 3।
1 2 3 जाबाय सुरु एसे मोनफ्लेबावनांगौमोनहाय खिन्थु नै गोरा गोरा मुवा एसे मोनफ्लेनांगौ जानानै गोरोन्था गोरोन्थिल' दाजाहाय मुवा एसे मोनफ्लेबावनांगौ डाक्टाराव नोंहा लांनांगौ बेगरखौबो जाजाया आं दालाय जाबायलाय बेगर गैयैखौ जायाखै आं लबियाहाय खरसिया माला माला जोबनो हाया जेकफ्रुइट होनो नामा खान्थालखौ बर'नि जेकफ्रुइट हम लोग जैकफ्रूट खाना कंपटीशन कर रहे हैं आप लोग देखते रहो कौन जीतेगा खाथल जेकफ्रुइट दैज्लां जानोसै मेसें जानोसै मोनजागानोसै जानो लुबैबा मोनजानाय नङा खान्थाला जि गोथाव गोथाव देरहाथारनांगौ रायज्लायनाया खान्थाला गाज्रि बुस्थु नङा खान्थाल गोमोन जाबाना खान्थाल फिथाइ जाबा केन्सार बेमार हामोनो टिबि बेमार हामोनो नंगौ लेखायाव होनाय दङ मेरला हामनो माने कन्ट्रल लाखियोब्रा कन्ट्रल हामथारनाय माने कन्ट्रल सुइस थांफालाय लांबाय आंना आंनि दे बे गरसेया एसे मोननांगौमोनहाय बानलु गोरान आं देरहागोन आं खान्थाला बिराद गोथाव रस गोनांनो खान्थालजों गथ'फ्रा फुंलायलायबावोसो खथ' प्रटिन दङ आहार दं आं आहार दं होननाबो मिनिलायबावो नंगौ दे गामि गफा गफानि गथ'फ्रा गोदो खान्थाल गोमोन जानाय बोथोराव लुथुम फुंलायलायो मिथिगौ नोंबो गोदो उन्दै उन्दैयाव जायोमोन नों देरहागोन ना आं देरहागोन दे आं जानो हालालै गाइसमोन आंनाथ' बायजों ओमफ्राय गरसे थांदों आंना लबियाजों हमारा ओरै दाबो भिडिअआ मा गोजाननिफ्रायल' खेबो गावखौ मोजां नुगोबा होनदों आंसो साबसिनना गावलायनो डाबल एक्ट्रेस ट्रिपल एक्ट्रेस गाव डाबल बा ट्रिपल सनाफोर जोंहा खान्थाल जानाय कम्पिटिसना आं हाला जानो नै जों जि नांलायो आं बारा खान्थाल जानायनि माबा गैया खिन्थु जाबाय थेवब्लाबो साननोसै नै लाबोदो आयौ जाबाय थागोन आं जानो हाला कम्पिटिसन जोब्बाय आं हाला नासारा सानसे लोगोफोर नै खान्थाल बेगरखौथ' खान्थालखौथ' जाखांबाय बेगर सानसै 1 2 3 4 5 6 7 बिदि सानाब्रा बिदि साना नैबे साननानै दोन बयबो गाइसफ्रा नुहरनांगोन ना नैबे सान गरसे 1 2 1 3 4 5 3 6 7 8 9 7 10 11 12 13 14 15 16 17 18 19 20 21 22 23 24 ta
देरहाबाय गाइसमोन जेनबाय आंना जासुलिया 14थाल' ओमफ्राय बेना बेसेबां 22 ta ayu adhean bara 24 बाइसआनो 24 औ adhean dersin 24 ता आं sonapwr आं जानो हाला नालाय कम्पिटिसना जोब्बाय नै बेथ' जानो हाबावो बिराद जानो हाबावनो बियो आं गरनै गरथामबाबो जाबावथारगोन जानो हाबावनो ओमफ्राय थ' बिदिब्ला जोंनि जानाया बेयावनो जोब्बाय sonapwr लोक्षिफोर माबायदि मोनदों कमेन्ट सेक्सनाव खोन्थाहर बिदिब्ला दोनथ'बाय ओइ गाबागाव जानाय गाबागाव बेगरा मोनलाङोहाय मानि बिदि मोनलाङो नामा गोदाव मा मोनलाङा जायो आरो लांनो नागिरबावो मोनलांनांगौहाय आंसो जादों मोनलाङाबा जेरै ना मेरै लबिया आखला बोरैबा मारहाय आं जानो हरैहाय बिसोर नुबा मा सानगोन दे भिडिअआव बुजिखागोन गाव गाबागाव जानो नायलाय लबियानि आखला बेगरखौ माबायदि लांनो नागिरबावदों जाखांनानै बेगरा बिराद दाम गाइसमोन ओंख्रि जानो बिराद मोनजाबाय आरो लांबावो लाङाबा गाव गाबागाव जानायखौ गावबागाव लांनाय हरनो नागिराखै जासुलिया लाथारगोन आङो लबिया नामा ओरैनो थैयाखै लां नोङो लां लोगोफोर नै जा लबिया देरहादों नालाय बेनो आङो दिनै आगयनि भिडिअआव बुंखानाय खोथा फैखानाय बलेथे आर'नाइ गांसे होनसै नै मोनाबा आरो बखिलायगोन उनावनो बखिफिनो ओमफ्राय दे अननानै होबाय आङो आंनि भिडिअआव फैनायनि थाखाय दे गोजोनबाय आइदै सना बिदिब्ला जोंनि भिडिअआ एसेयावनो जोब्बाय बाय बाय लबिया ओरैनो नाम मोनमाराखै थालिर फिथाइ खुमब्रा लानानै फैजोबलायबाय आंनिफ्राय नोगोर फाग्लिखा दे बोथ्रोदनायाव थिगथार बेयो ओरैनो लबिया नाम दोनाखै आं बेखौ लबिया